सेसापानी खारखेला गामियाव मैदेरनि गाग्लोबनायाव गंसे नखरा सिलिंखार। थांनाय हरनि 9 बाजिसोआव तामुलपुर जिल्लानि खमरिकाटा हाग्रा मावख'नि सिङाव थानाय सेसापानी खारखेला गामियाव बिस्वजित बसुमतारीनि ओंखाम संग्रा न'खौ सिफायनायजों लोगोसे ओंखाम संग्रा थौ नाख्रेबनायजों लोगोसे थाग्रा न'नि इन्जुरफोरखौ बोदलाना गालाङो। बेजों लोगोसे आन्दो बरगयारिनि जानो थाखाय थिनानै दोननाय माइखौ इन्जुर बोदलाना गालांजोबो। फोरमायथिनाय बायदिब्ला हरनि 9 बाजिसोआव हाग्रानि मैदेर फालोआ फैनानै हरखाबनो हाबफैना न'खौ बोफाय बोसि सिफायना गालांदों। खाफाल मोजां बिस्वजित बसुमतारीनि न'खौ सिफायनाय समाव नखरनि सुबुंफोरा मैदेर फैनायनि एसे सिगाङाव जायखारनो हानायलाय रावबो जेबो जोखोम जायासै। नाथाय थाग्रा न' ओंखाम संग्रा न' गासैबो सिलिंखार खालामलांलाय जाथायजों मोगा मोगि जानांनाय बिस्वजित बसुमतारीया थानो थाखाय दा मोजां न' गैथ'लिया। मैदेर आरो सुबुंनि गेजेराव सानफ्रोमबो सोमजिबाय थानाय दावहानि सायाव हाग्रा बिफान आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखारा मा राहा लामा लागोन समासो फोरमायसिगोन। आंनि खहायाथ' दा जाया नङा ओंखाम संग्रा बायबाय ओमफ्राय ओजोंहाय उन्दुग्राफोरखौबो रुम मोनथाम सिफायबाय। ओमफ्राय बेजों लोगोसे ओंखाम संग्रायाव जिथु ओंखाम जानानै जि आग्लायनानै दंमोन बेखौ जासे जानानै माने गाख्रुलांदों आरो थौखौ सेप्ता खालामलांदों। ओमफ्राय बिदिनो खुमब्रा थायनै दंमोन, खुमब्राखौबो बरनना जाबाय। ओमफ्राय बिदिनो संख्रि संला ओरै जादों आरो साफुनखौबो जाबाय, दुगैग्रा साफुन जि सुग्रा साफुन बेखौ जालांबाय, थोरसि सुग्रा साफुन बेफोरखौ जाबाय। बे जानाया बिदि जाथाया जाद्रायनाय नङामोन खोमा, माने ओरैहाय होफैनायाव बुस्थुआ ओरै थांखाबायमोन। थांनायाव ओमफ्राय दैमुगुरिना ओरै ओंखारथेनानै अर सुथेबाय। ओमफ्राय मानसिफ्राबो ग्रिद जानानै लामायाव थाफैबाय। ओमफ्राय सिखाखौ बे फाखायाव स्रेद स्रेद होनलायनाय बोबाय, ख्रेद ख्रेद होननाय बोबाय। ओमफ्राय हाथाय मेवखांबाय खोमा बिसोरनावबोथ' एसे मानसिफोरबायदि हाथाय मेवनाय थायो। ओमफ्राय बेयाव ओरै गिदिंफिननानै सोनाबा थांनो होननानै मोखां जानाया ओमफ्राय ओरै फैबाय। जों आरो ओरै सानजाहा लामाजों माने दुब्लि मोखांजों लामा थांनाय दं नालाय मोसौ खालांग्रा, बे खालांग्राथिं अर सुथेबाय जोङो। अर सुथेबा ओरै फैनो गोनाङा ओरै फैयालासिनो ओरै गिदिंनानै ओमफ्राय ओरैसो थांबाय होननानै बेहाय अर सुथेनो थांबा फिसाला गेदेरा माबाबाय जिगाब लांबा, ओमफ्राय आंबो अर लानानै थांबाय बरलाम। ओमफ्राय सावस्लाबनो हायासै, फैबाय दुब्लि मोखां खाथियावनो। जानाय नंला खारदो जानाय नंला होननानै खारनानै आइमोनाव थांबाय। आइमोनहाखौ फोजाहैबाय। ओमफ्राय फोजानानै मैदेर फैदों होननानै ओमफ्राय माबायाव लामायाव ओंखारला जोबना अर सुहैबाय आरो। अर सुहैनानै ओमफ्राय उनावहाय बिसोरबो ओंखारजोब्बाय। ओमफ्राय सोरबा गामिनिफ्राबो फैजोब्बाय, सोरबा एथम लाबाय, एथम गावबाय। बिनि उनावहाय माने फरेस्टफोरखौ फन हरबाय आङो। फन हरबा ओजोंहाय सोरबाबो हरदों, हरनायाव ओमफ्राय थाब फैनानै माबा फैदों आरो। ओमफ्राय बिसोर फैबा सिफायखांग'जोबखांनानै ओमफ्राय बिसोरखौ फैनाय खोनानाय लोगो लोगो ओरै थांबाय आरो सोनाब सुनमुनिजों। मा खहा जाखो नोंहा? ओरैनो दा खहा जानाया आंना दा ओरैनो बे ओंखाम संग्रा न' गंसे खहा जाबाय। ओमफ्राय ओजोंहाय उन्दुग्रा इन्जुरा गासिबो बफ्लंजोब्बाय आरो बेखिनियानो। मा मुं होनो नोंखौ? ओरैनो आंनि मुङा बिस्वजित बसुमतारी, गामि खारखेला, पस्ट अफिस सेसापानी, मौजा कुमारिकाटा, डिस्ट्रिक्ट तामुलपुर, पुलिस थाना तामुलपुर। दा सारमोना आंनि खहा जानायखौ अननानै माबा मोनसे अनसुंथाइ हरगोन होननानै आं आसा खालामो आरो।